खुलुमबाय खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जालायबाय लोगोसे दिनै गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि गामिया सेंग्राफोर पार्टि आरोना पिकनिक जानो फैदों जोंनि राङापारानि सिङावनो थानाय मोनसे दैसा दङ नुदोंना दालां गोलावनो दालांनि बेसेबांबा गोजानावसो फैबाय जोङो दालां खाथियावबा एसे समायगौमोन जायगाया दैनि सुबिदाखौबो नायनानै जोङो एसे बिथोराव फैनाय जाबाय जेखिजाया बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे पिकनिक जानो फैबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांदो माबायदि जायो जानो थांगासिनो लोगोफोर थांगासिनो नै लोगोफोर जोंना अरदाब बानायगासिनो बेदर सावनो बेदर एवनो अन्थाइनि आंखाललै दैसाया बिराद खमथार बैथिं मोनगौमोन अन्थाइखौ हाखर जावनोसो उफाय गैया लोगोफोर जोंना पिकनिक जानाया जोब्बाय दायो थांनोसै जोङो नै जानाय जायगाफ्रा एकदम लेथेर फेथेर जानानै दंजोबो नै थांसै जाखांबाय दसे मोसानानै थांसिगोनदां लोगोफ्रा